बैसागु बोथोरनि रंजानाया दासिमबो सोलिगासिनो दं गामियारि ओनसोलाव। दिनै नवीनगढ़ जायख्लं क्लाबा खुंगा 10थि रंजालि बैसागु फालिथाय खुंफुंदों। रंजालि बैसागुआ बर' हारिनि राव हारिमु गाननाय जोमनायजों गोथौ सोमोन्दो गोनां। बे फालिथायनि समाव नवीनगढ़ जायख्लं क्लाबा साननैनि हाबाफारिजों गेलेनाय, मेथाइ खननाय, खन्थाइ आवरायनाय, मोसानाय बायदि आयदाफोरखौ लाफानाय जादों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सुधीर चन्द्र ब्रह्मआ बाहागो लायो। लोगोसेनो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि लोगो फोरोंगिरि डक्टर भीमराज बसुमतारी, मानास पाब्लिक स्कुलनि प्रिन्सिपाल पवित्र कुमार ब्रह्म, कसुगाव इउएन एकाडेमिनि सामलायगिरि सुशान्त नार्जारी बिथांमोना नुजाथिनानै बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। समाव आङो दिनैनि बे प्रग्रामाव बाहागो लानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जे नवीनगढ़ जे जायख्लं क्लाब दङ बिसोरनि नाजानायाव दिनै बिथांमोना 10थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों आरो बे 10थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव बिथांमोना साननैनि हाबाफारिजों खुंफुंनानै लादों। बे साननैनि हाबाफारियाव जेनोखि आङो बिथांमोननि प्रग्रामखौ नुदों, हाबाफारि जे दंमोन बे हाबाफारि लानाया जोबोद बाख्नायथाव। बिथांमोना मैयानिफ्राय माखासे खेलानि इभेन्ट्सफोरखौ लानानै जे खुंफुंदों बियो जोबोद बाख्नायथाव। जेरै गथ'साफोरनि खन्थाइ लिरनाय, खन्थाइ फरायनाय, माखासे खेला गेलेनाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लानानै मैया खुंफुंदों आरो दिनैबो माखासे मोसालायनाय बादायलायनायखौ लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ लानानै दिनै खुंफुंदों। दा बे बिथिङाव आङो बिथांमोनखौ जोबोद साबायखर होनो सानदों जे दरसेल' गामि जानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंनो हादों। आं बिथांमोनखौ साबायखर होयो जे भबिष्यताव आं बेखौनो आसा खालामदों जे बे क्लाबनि दारै माखासे दामजु जे बिथांमोना लुगैदों बा बिथांमोना हास्थायदों बे दामजुखौ बिथांमोना सोरजिनो हागोन आरो बे दामजुनि जे माखासे दामनो गोरों जानि जे सेंग्रा सिख्ला, दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला बे दामजुखौबो बिथांमोना फोरोंनायनि राहाखौ लानो हागोन। मानोना बे दामजुफोरखौ दामनानै जोंनि हारिनि माखासे सिनायथि आरो माखासे मोसानायनि जे आदब बेफोरखौ माखासे समाव बिथांमोना बर' फरायसा आफादफोरजों लोगो लोब्बा लाफानानै बेवहाय माखासे मावबादा खुंनानै बेफोरनि सोमोन्दै गियान होनानै मोसानाय फोरोंनानै जेरै बागुरुम्बा मोसानाय, जेरै मोसाग्लांनाय मोसानाय बेफोरबायदि मोसानायफोरखौ निस्सय मालाबा थिग रोखोमै पारफेक्ट बिसोरो फोरोंनो हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो बिथांमोननि दारै इयुन जोलैफ्रा जे माखासे स्टेप गोजौ लेभेलाव दावखोगोन आं बेखौ आसा खालामदों। आरो बे ओनसोलाव थानाय जौगानाय लोगो लोगो सारा मुलुगावनो, सारा जोंनि बर' रायजोआवनो जे बैसागु फोरबोखौ जोङो माबोरै पालन खालामनांगौ बेखौ जोङो बे निउस मिडियानि दारैजों जोङो बेखौ माखासे दिन्थिसारनो हागोन आरो बेजोंनो जोंनि बर' जाथिफ्राबो माखासे गोग्लैसोनाय गामिफ्राव थानायफ्राबो बेजों सोलोंगोन होननानै आं आसा खालामदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो आंनि फारसेनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आङो गिबियावनो बावहरग्रोबाय। नवीनगढ़ जायख्लं क्लाब खाम लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 10थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय, बे फोरबो फालिथायखौ जोङो साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय जादों। दिनै जोबथा सान, बे जोबथा साननिनो दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलावनो जोंहा गाहाय आलासि हिसाबै गसाइगाव जिल्ला बर' साहित्य सभानि मानगोनां सुधीर चन्द्र सार बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो बेवहायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसार मानगोनां डक्टर भीमराज बसुमतारी सार बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। आरो जोङो मैयासो जोंनि हाबाफारिखौ मैया मोजांथारै जों खुंफुंनो हाबाय। दा जोङो मैयानि हाबाफारि बायदियै जोङो गोबां बिदिनो स्पर्ट्सनि बेलायाव जोङो गेलेमु बिथिङाव जोङो भलिबल गेलेनाय आरो बायदि दुरुं बोनाय आरो लोगोसे खन्थाइ आवरायनाय बा बायदि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा बे लानायनि उसिलायै जोङो बेखौनो जोंनि ओनसोलाव, जोंनि गामियाव माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो बेवहाय मोजां मोनसे प्लेटफर्म होदों। बावहाय मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय बायदिखौ जोङो बेवहाय जोङो खाबु होनाय जादों आरो बेखिनि। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार।
मेरिडियान किया मटर शोरूमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे शोरूमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर शोरूमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर शोरूमाव थांनानैबो नायनो हागोन।